गिबियावनो आं नोंथांनि जि चेनेल बे चेनेलखौ आं बरायग्रोना लानाय जाबाय। जों मैया सेनाव थालुसि नैबे गामियाव मैयानि दिनाव जोंनिफ्राय मोनसे रादाब बिजोङाव नुनो मोन्दों जे बे रादाब बिजोङाव मैया बुंदों जे जोंनि सेनाव थालुसि गामिनिफ्राय बा हयथ' बे गामियाव जोंनि जेबो डेभेलप जायाखै होननानै मैया खौरां बिजों मोनसे ओंखारदों। बेखायनो दिनै जों बुंनो थाङो जोंनि जे गामि सेनाव थालुसि गामि बे गामिया 140 नखरजों दाजानाय। बे 140 नखरजों दाजानाय गामियाव जोंनि नैबे थांनाय प्रमद बर' सरकार जिथु दैदेननाय सरकार बे सरकार दैदेननायाव जोंनि गामियाव बहुद डेभेलप जादों, बहुद माने जोंनि आसनि मोननो हादों। जों उदाहरन हिसाबै होनो हायो, नाम्बार वानावनो जों बुंनो हायो जे जोंनि गामियाव अहम दर्शननि जि स्किम बे अहम दर्शननि स्किमखौ जों मोननो हादों। 2 लाख जिथु अहम दर्शननि स्किम बेखौ जों मोननो हादों। आरो लोगोसे जोंनि बे गामियाव मोनसे गुदि फरायसालि दं। बे गुदि फरायसालियाव जों 25 लाखनि मोनसे बिल्डिं ग्रेनखौ मोननो हादों। आरो लोगोसे जोंनि बे गामियाव PCCनि जिथु माने नलेज सेन्टार बे नलेज सेन्टारखौबो जों मोननो हादों। जोंनि गामियावनो बियो माने एस्टाब्लिश जादों। आरो लोगोसे आरोबाव दंबायो जोंहा अंगनबादि जिथु सेन्टार, अंगनबादि सेन्टाराव जोंबो बेयावबो मोनसे जोङो मडेल अंगनबादि जिथु सेन्टार बेखौ जों मोननो हादों। बेखायनो जों बुंनो थाङो मैयानि जि खौरां बिजों ओंखारनाय बियो नंखाय, बेयो गोरोन्थि, बे माने भुल तथ्य जादों बियो। बेखायनो जों बुंनो थांदों दिनै जे जोंनि गामियाव जा प्रमद बर' सरकार जिथु दैदेननाय जा कातिराम सार बिथांमोननि नाजानायाव जोंनि गामिया गोबां डेभेलप जानो हादों। जों बहुद माने फिसा फिसा स्किमफोरखौबो जों मोननो हादों। जोंहा जेरैबायदि हमना ला अरुणोदयनिफ्राय बायदिसिना जिथु मा होनना बुङो बेखौ निफ्राय बोरमा फार्म बेबायदि बहुद स्किमखौनो जों मोननो हादों। गतिके जोंनि गामियाव जों बुंनो थांदों जे जोंनि गामियाव बहुद डेभेलप जानो हादों। लोगोसे प्रमद बर' सरकार दैदेननायाव आरो नैबे जिथु जोंनि 43 दं जिथु समस्ति तामुलपुर समस्ति, बे समस्तियाव बिथां जोंनि प्रमद बर' सारा जे माने इलेक्सन गेलेनो थांबाय थादों। बे इलेक्सन गेलेनायाव जोङो जोंनि गामिनिफ्राय 100% जोङो बिथांखौ देरहाहोनो थाखाय जों नाजागासिनो दङ। आरो बिथांनि जि सुक्तिनि जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय जोंहा मावनांगौ गोबां दंबोयो। बेखायनो जों प्रमद बर' सारखौ जों देरहाहोथारनांगौ होननानै जों नेरानिफ्राय जों खामानि मावबोगासिनो दङ।